दा आं बेखौनो बयबो रायजो राजाखौ बुंनो लुबैदों, खावलायहरनो लुबैदों, जाहाथे बयबो रायजो राजाया जोंनि नैबे नांगाल सावगारियाव भट होनानै जोंनि हाग्रामा सारखौ देरहासार खालामो। आं बेखौल' खावलायहरनो लुबैदों, जाहाथे नंखाय फोलानाय, नंखाय फुस्लायनाय बेजों थाङालासिनो बिथांमोननि गोदै गोदै रावखौ, बिथांमोननि गोदै गोदै बाथ्राखौ खोनासङालासिनो अननानै जाहाथे जोंनि बयबो बिटिसिनि रायजो राजाफ्रा बे नांगाल सावगारियाव भट होनानै जोंनि हाग्रामा सारखौ देरहासार खालामो आरो बिपिएफ सरकार लाबोयो। आं बेखौनो खावलायहरनाय जाबाय। माखासे मानसिनि गोदै गोदै बुंनायाव जों इउपिपिएल आव जयनिं जाहैदोंमोन आरो। जयनिं जायैनि सिगांहाय ब्रह्म बरुवा माबाफोर बिथोनफोर होदोंमोन नामा नोंथांमोनखौहाय? होनायाथ' होदोंमोन, बिदिनो जोंहा लाइबिलिटिस बिलफोर दंमोन, बेफोरखौ होनो होन्दोंमोन। बेनि उनाव बिदिनो खामानि दामानि जोंखौ प्रल'बान होनानै रायज्लायनाय समाव गोदै गोदै रावजों जोंखौ बुंनानै लिंदोंमोन आरो। ओरैनो बुवा, बिथांमोनहा बुंबाय थादों सान्थि गोजोन जादों, बिटिआर जानाय लोगो लोगो जों सान्थि लाबोदों, इउपिपिएल दोलोआ सरकार सालायनाय लोगो लोगो सान्थियाव फैदों होनबाय थादों। बेफोर गासिबो नंखाय बाथ्रा। दे बुंनो थाङोब्ला असान्थिसो जादों इउपिपिएल सरकार फैनाय लोगो लोगो। बिथांमोना बुंबाय थायो गोदो बिपिएफनि समाव दावराव दावसि जाबाय थायोमोन, मानसि बुथारनाय, मानसि खावनाय, थाखा दाबिनाय, बेफोरबायदि खोथा बुंबाय थादों। खिन्थु एक्सुवेलि खोथाया बे नङा। जेब्लानाखि बिपिएफ सरकार दंमोन बे समाव नोङो गासैबो एक्सट्रिमिस्टफ्रा सिजफायाराव दंमोन। आनला होन, जेन'बा कब्रा बिरसा होन, जेन'बा नैबे राजबंशिनि केल' होन, गासैबो बिथांमोना सिजफायाराव दंमोन। बे समाव एबसुआबो आन्दलन रानिं खालामबाय थादोंमोन। दावराव दावसिया बिसोरसो खालामोमोन, खिन्थु बिपिएफ सरकार हिसाबै खुनु दावराव दावसि खालामामोन आरोखि। बिथाङाथ' दिनै बुंनो थाङोब्ला देबरगाव समस्थियावथ' बादो, गावनि चिरां दुवारावबो बिथाङा देरहानाय नङा, बे खाथां। बिथाङा एबार मोननै समस्थियावबो जेननानै राजनितिक मार्डार जानाय बायदि जाहैगोन आरोखि। बे राजनितिकनिबावबो एबारनिफ्राय गैला बिथां खाम्बा बरगयारिया। समस्ति मोननैयाव बिथाङा जेननाया रोखा। दाथ' बुंनो थाङोब्ला जथ' बावखुंग्रि समस्ति आरो जोंहा निसिमा समस्तियाव दावराव जादों, बे फेरेंगा बिथांनो खालामनायाव बिथाङा बावखुंग्रि समस्तियावबो सेंग्राफोर लाबोनानै दोनफैदों, बिसोरनो दावराव खालामो, बिपिएफ अफिस बुख्रुबदों, बिथांनि सेंग्राफ्रानो बुख्रुबदों। बाहाय सोरबा समस्तिनि मानसिया रावबो थाङाखै। बे फेरेंगा बिथांनि गुन्दा फिनानै दोननायफ्रासो बे खामानिखौ मावदों। आरो सानना नाय निसिमा हिसाबै बे फेरेंगानि मानसिफ्रानो, फेरेंगानि गुन्दाफ्रानो दाखालिनि घटनाखौ बिसोरनो खालामदों। खिन्थु गाबाव समस्तियाव हिसाबै सेंग्राफ्रा बावखुंग्रि समस्तियाव इउपिपिएल हिसाबै खुनु बिपिएफखौ दांनो हानाय माबा गैया। आरो बिदि बिसोरो सान्थिसो लुबैयो बावखुंग्रि हिसाबै, बिदि असान्थिखौ बिसोर लुबैया। दा बाहाय असान्थि खालामनाया जाहैबाय फेरेंगा बसुमतारी बिथाङानो। जोंनि बुंनांगौआथ' बेनो, जों माखासे सिगां समाव जोङो बिपिएफआनोखामोन, थैयै अरै जों बिपिएफनिफ्रायनो स्टार्ट खालामनानै राजनितिकआव आगान होजेननायमोन। दिनै जोङो बबेबा मोनसे भुल बुजा सिन्था धारना खालामफ्लांनानै इउपिपिएल दोलोआव हाबदोंमोन। इउपिपिएल दोलोआव हाबनानै जोङो सिङाव नुबाय जेबो गैया। जेराव जों केम्पिं खालामनो थाङो, जेराव जों गिदिंजोबो, जेरैखि जाया जोंथ' सारि जारि खालामनानै नुबाय जोङो बे पार्टिया जेब्लाबो देरहानाय लामायाव फैया। बेखौ नुखानानै जोङो दा इलेक्सननि सिगां फैफिननाय जाबाय आरोखि। बेथ' खाम्फासारा ओरैनो देबरगाव जोंनि समस्तियाव जेनखानाया बे सिदाखा, बेखौ जोङो बुंनो हाखायो आरोखि। बेनि केम्पिं खालामनाय स्टाइल मा जों गासिबो थांफाजोबनानै मिथिजोबगौ। बेसेबां मानसि ओंखारो, मानसि ओंखारा जायो जाया जों मिथिजोबगौ नालाय। खाम्फासारा जेननाया सिद्दाखा, बे सिद्दा। थारैनो इउपिपिएलआ फैलार सरकार मार होनबा? फैलार, सिङाव जेबो गैया। बाथ्राजों गोदै गोदै बुंनानै सानफ्रामबो नोंखौ लाखिगोन, बुंगोन, आसा दोनबाय थागोन, खामानिखौ जेबो मावा। बे आरोखि बे इउपिपिएलनि मोनसे आइडिय'लजिफोर आरोखि बेयो।